एसे अनसाय बिथांखि रानदों आरो 5,000नि मोनफेराखैमोन जोङो मालाबाबो मोनफेराखैमोन। दानि सरखाराव जोङो बेखौ मोनबाय आरो गिबि खेब बिराद माबा मोजां आरो जोङो साबायखर बावनांगोन बे UPPL सरखारखौ जोङो प्रमद बर' सारनि सरखारखौ जोङो साबायखर बावनांगोन। जोङो फारसेनिफ्रायनो जोङो मोनबोगासिनो दं माबाबो मोनबाय माइनाव सोरां बिथांखिबो मोनबाय जों सेल्फ हेल्प ग्रुपनि ओमफ्राय नै दा माबायावबो मोनबावबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि सरखारखौनो नोंसोरो लुबैफिनो नामा? लुगैयो जोङो प्रमद बर' सारनि सरखारखौनो जोङो लुबैयो आरो भट होनो साखाफारा हो भट होनो साखाफारा जाबाय साखाफारा सनिला बसुमतारी मा रानदों नोंसोरलाय हो मा रानदों नोंसोरलाय बेहाय माबा मा होनो एसे अनसाय बिथांखि रानदों आरो 5,000नि नोंथाङा मोननो हाबाय? आं मोनथ'वाखै मोनगोन आरो आंहा नामा लिस्ट दंखायो। मा मावो मादैया? आङो बिदिनो न'खराव मा आबाद मावो बेखौ फानो आरो जोगोनार खुमब्रा बिदिनो मैगं थाइगं आबाद मावो नालाय आं बेखौ फानो आरो नोंनि फालांगि खालामनायाव बे 5,000 राङा माबायदि हेफाजाब होगोन? एसे हेफाजाब होनो हागौ जेन'बा जोंना एखमबा नस्थ' जायोना मैगं थाइगंआ ओमफ्राय बेफोराव बायनानै फानफिननो हानाय एसे एनै आरो थांलाय फैलायावबो जोंहा खरसाया बारा जायोना जेनेबा दाबोरगावनिफ्राय नायगावसिम थांलाय फैलायाबो जोंना गारि भाराया एसे सिगांनि समाव एबा सिगांनि सरखारनि समाव बेबायदि अनसुंथाइखौ मोनफेरबोदोंना मोनफेरबोआखैमोन? मोनफेराखैमोन जोङो मालाबाबो मोनफेराखैमोन। दानि सरखाराव जोङो बेखौ मोनबाय आरो गिबि खेब दानि सरखारखौ माबायदि साबायखर बावनो सानो जिहेथु बेबायदि अनसुंथाइखौ होदों गोबां मानसिफोरनो बिराद माबा मोजां आरो जोङो साबायखर बावनांगोन बे UPPL सरखारखौ जोङो प्रमद बर' सारनि सरखारखौ जोङो साबायखर बावनांगोन। जोङो फारसेनिफ्रायनो जोङो मोनबोगासिनो दं माबाबो मोनबाय माइनाव सोरां बिथांखिबो मोनबाय जों सेल्फ हेल्प ग्रुपनि ओमफ्राय नै दा माबायावबो मोनबावबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि सरखारखौनो नोंसोरो लुबैफिनो नामा? लुगैयो जोङो प्रमद बर' सारनि सरखारखौनो जोङो लुबैयो आरो भट होनो साखाफारा हो भट होनो साखाफारा जाबाय साखाफारा